हेलो फ्रेंड्स, दिनैनि गोदान भिडिअजों लोगोसे नोंथांमोन गासैखौबो आंनि चेनेलाव बरायहरबाय। नोंथांमोननि गेजेराव आं आरो मोनसे गोदानै फैनो गोनां बड' मिउजिक भिडिअनि आपडेट लाबोलायबाय। स' लोगोफोर, बे मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जादों मामानि स्कुटी। बे मिउजिक भिडिअआव फाव खालामनाय नुनो मोनगोन गोदानै नमिता आरो अनसुमा। बे मिउजिक भिडिअआव प्रडिउस खालामदों अमित लिविस हेमिल्टन। डाइरेक्टराव दं जितुल TuMuNg। लोगोसेनो डाइरेक्टर अफ फट'ग्राफियाव दं अभिजितअभि। बे मिउजिक भिडिअआव करिय'ग्राफ खालामदों नमिता आरो सादिन। मेकआपखौ होदों जेनी बारुवा। एडिटर आरो DI कालारिस्टआव दं Dji। केमेरा एसिस्टेन्टआव दं चन्द्र दास। बे मिउजिक भिडिअनि प्रडाक्शन मेनेजारानो जादों UDANGSRI। बे मिउजिक भिडिअआव मेथाइखौ रोजाबदों हिमानी आरो घ्वोन। लिरिक्स आरो ट्युनखौ होदों घ्वोम बसुमतारी। मिउजिकखौ होदों Nement KR.Boro। स' लोगोफोर, बे मिउजिक भिडिअखौ NA प्रडाक्शननि गेजेरजों सोलिफु दाननि 10 मेआव अफिसियेलि रिलिज खालामनाय जागोन। बेनिखायनो बे मिउजिक भिडिअखौ नायनो थाखाय नोंथांमोनहा साननैसो नेथ'दो। जेब्लानो रिलिज जागोन अब्लानो नोंथांमोननो फिन खेबसे आपडेट लाबोफिनगोन। बेनिखायनो नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामनानै लादो। बेजों लोगोसे दिनैनि आपडेटआबो बेखिनियानोमोन लोगोफोर। उननि आपडेटआव लोगो मोनफिनगोन। गोजोन्थों।